मार्च मासनि 10 तारिखआव इलेक्शन जुदि वही डिक्लेयर रिमाने दङ अनि 1 बोसोरनि बेतन आं तिनि जारा एकदम चुगिया बरनो आं जा मुजुकमान आं रिनां हिनि कग्रजाक तिनि अर आं 27 जननो आं हिजा बरनो चुबाजुदि ते तिनि बुथ कमिटी तिनि अरनो फाइथार खाइलेगा तिनि बुथ कमिटी सिम 5 तारिखनि बिसिङाव तिनि दल जों कागजिया पार्टा हिनि बखाव संलाय फाइलेगा हामबाय सार अमख बिसि थुगै आं चुबाय दं ना आं तो साजाक दङ 1 इयार आनि 1 इयार कायाखु आबन बगे आं चुबाय दङ खना आं थांनाय खना सेगायसे जागा चुबानो बगे थांनाय टाइम हिनाय पश्चिम तकसेया पश्चिम कुवाई पश्चिम तकसेया गावसंगो तुरासेको बरगो आं खना आरो बंगलबो हाइनो चुबानान हिनि कग्रजाक आं खना जा जीवननि समय आं बंगलो चुबाय सार तिनि नमरा साबो साबनो तिया पानिनि अबजार्भ बानि प्लास माने बुथ कमिटी खाय तिनि साब साब माता और तो तिनि जत लिडार्स कमलपुरनि जत लिडार्स दङ এবং आनि सिनियर फर्जार लिडार फाइजाक अबजार्भार फाइजाक এবং তিনি और रिसाइड केगा तिनि ब्लकनि प्रेसिडेंट ते जत लिडार्स अफ ब्लकनि सेक्रेटारि এবং অরনি যারা ইউথনি সেক্রেটারি এবং বুড়ি বদলনি যারা অর্গানাইজ খাওয়ানাय বরক যত মাজাকা বেলাই কাহাম
दिनैनि दिनैयाव अंगमानि मिटिं खूब गाहामै कायलेखा जतननो हामबाय फारि क'क्राझार